खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मुंख्लं। खन्थाइखौ लिरदों जुदास बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मुंख्लं। जोंखौ रैखा होबाय जाय हारिनि थाखाय, जाय जिउ बावबाय, जाय हादोरनि रैखा खालामबाय, जै बर' जोहोलाव नोंसोरनिसिम। नाथाय नायदो नोंसोरखौ सोर मुंलायो, जेराव नोंसोरनि मुंख्लं खाम्फा बानायदों, बेयावनो नोंसोरखौ बानायबाय आफाखि उफाखि। जेराव नोंसोरखौ सिबिनांगौमोन, नोंसोरनि सिमाङा सिमाङै थालांगोन नामा? दिनै सुबुङा माथो मावनो रोङाखै नोंसोरनि मावनो गोनां आद्रा खामानि। मावदों गावनि उदैनि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय। नायदो आरो गावजों गाव एना एनि, हिंसा हिंसि। खालि नुसै गावजों गाव मुं मख'लायनाय। हे मा जाबावगोन जोंनि हारिया? मा जोहोलावफोर, नोंसोर बेखौसो फोरोंना गालांदोंमोन नामा? एसेनोसै, गोजोन्थों।